exhibition. Hello लोगोफोर आलासि सासे फैबाय हो लोगोफोरनि आलासि सासे फैबाय सोर बियो ए आहा दासो दुगैखांदों आनि सासे फैबाय फैद' ओंखारबोद' फुल फेमिलि ज' जागोन दिनै लोगोफोर मिन्थिबायना जोंना ओरैबायदि बन्दफोरावल'सो ज' जायो जोंना गासिबो बारहायाव सेरखाय बेरखाय थाङो ओमफ्राय माबाफोर बन्दफोरबा ज' जाफैजोबो आरो मा बिसोना बारफु फैलाय आनैया इनि थांद' नायद' आनै फैद' होन मा होन मेथाइ इनि मेथाइ लाबोदो नै जोंना आलासि आदाया लानानै फैबाय ओइ आदा जोंनि मेथाइखौल' बेना मेथाइखौल' सिगां थेंक इउ सिस्टार होनदो दे औ होन आनै होन र' बाजैया खुरथों सिस्टारनोबो ओइ न' सिङाव उन्दुदों ओमफ्राय नोंलाय मानो थांफैयासै आइ थगायथारदों फैनो लुबैनाया हाथारलामोन दे नै जोंना आलासिया आरो फैबावगासिनो जानो आनबक्सिं आं बेखौनो सानबाय थादोंमोन देलायनांगोन माथो होनबा दख'ना गानबानो जाबाय आनबक्सिं खालामदों नै गोलैगोन र' बारफु गोलैगोन दे खेव दे आनबक्सिं नैबे सिस्टारा लाबोदों जोंना आब'आ मा गिफ्ट नायदो मोनसेयाव 2000 नै दे होलाय ओरैजाय खोन्थालाय रेजेंसो नामा दे मादार मेरि स्टेचु बेखौ सोलायनाय बायदिसो मोनदोंहाय आङो बिसोरखौहाय सोलायबाय दा नै बेसे लानाय नोंसोर 1000 गोदोयाव हमनाङालै होनबाबो सोलायबाय दा होलाय ओरैजाय सिदा खालामना मोनसेया बांसिन मोजांमोन बाजै आरो मोनसे हलि फेमिलिनिसो बायबावनांगौ समान हाइट जाखाबाय थादों गोजौआ एखे जाबाय दा बेलेग बायबा 2500 ओमफ्राय आया होद' लाबोना हो मोजां नायनानै हो नै फेमिलि फटक लानो नागिरदों जोंहा जिमना दे गानगोन नै इयाव फै खर'आ गैला माबा हाबखो नोंबो थांगोन आंजों गैया नोंहा गारियावसो थांसिगोन नै जोंना फेमिलिया दुन्दिया पापु गुजि पापु पापुखौ दोनहैसै आं थांग्रोसिगोन नोंस्रा मालाय आंनि लिबिकाजों स्कुटिजों थांगोन
ओइ थाथों दालाय बारायखासिगोन माबा गोजौ जौखा लायो थाथोंसै दानफायखाबाय बिबार बारसिगोनसो बाबु बाय बाय मोसलपुराव बाय बाय सोरजों थांगोन नोङो दे आं फट' खेबनो दे गनेशगुरि ओमफ्राय बे बाय बाय मालाय नै फिसाजोआ थालांबाय आइ मा जाखो बेलाय बारफु बिबौजोंनो नै बोरो गनेशगुरिसिम लांफानांगौनो थांग्रोदो हाद्रि जागोन ओइयाव गाखो दा इयाव बाबु गुजि गर मोनलाय लाङा आं बाबाखौ र' फट' खेबनां आबौनि गारिया मोनामो ओंखारदो बाय बारफु बाय थांग्रोसिगोन बिस्रा मुसलपुराव बाय जि मोजां मोनो दा इदि गाग्रा थानायखायनो नालाय मिनि लांनाया जि गाज्रिखा थांनोनो बायो दा इयो न'आव फैबाथाय थांखाया दखानाव थांबाथाय फैनोबो फैखाया थांदो नांगौ रावबो माहाजोन गैया इयाव फुल फेमिलिमोन दिनै न' सिस्टार गासिखौबो लोगो मोनजोब्बाय फुल फेमिलि गैला न'खरसे गाबाय आरो दंबावोसो आंहा गाबोन थांगोन नैबे सिस्टाराबो गाबोन थांगोन फंबायाबो समफोर थांगोन नै सासेया उन्दुनासो दं नालाय फ्लाइटआवहाय फैनानै सोर मिथिगौ सोर लादों खुमब्रा स्टाइल माने खानाय हगारलायनो खुमब्रा दानो आयैहाय नै दानजासिगोन जोंहाय गिथारलां नोंखौनो दा हगारखो आं दा डिलिट खालामफिनखागोन खुमब्राजों दाउजों जानोसै नालाय बाब खुमब्राजों दाउजों जायाबा थालांलायामोन नामा नोङो देन्जारखा आं दिनै मोनानिबो मोनजायाखै बेसे जिबनाव बिदि बिब' नुफेराखैमोनलां नोंहालाय आंथ' जि मोनजाफैखायो र' गावसोर जब सिरि फैनानै जायो आं मोनजाया हर थाफैयाना फट'बो लाबो बैयाव थुनानै लाखादों सान्दा आरो दंबावोसो नै र' नै मेरला दंबावो जि बुरजा जानोसै दिनै हरदो बेथारसै सायगासिनो सायगोखानोसै बिसोरखौ थैलै दसेखौनो थाया थैयानदां थैबाथाय गुरै जायो एवदबनानै दोनखानोसै नामा आइ आं अनबायसो बुथारनोनो हेलौ बिनिफ्राय जेबो हमथावा देरबावगौमोनहाय आं अनबायसो बोरै बुथारगोन दे बेखौ सायबानो माबायो सिखाया बिदिजों जायो माबा मैदेर हाथारग्राबा थां नै जोंहा न'खरा सिस्टारा थांसिगोन नै आब'आ आंनि देरसिन इयो ओइ नै SSBआ नै बे फंबाय बै आब'नि फिसाजो बे सिस्टार आंनि आब' दे थांदो लेट जालायलांबाय बाय ओइ ना हरलायाखै बाय थांबाय सासे मैया सासे थांबाय दिनै सासे थांबाय जोंहा दा थांसै होनदो